बे समाव नोंथांमोननि थाखाय YBY नि सायाव गोदानै आपडेट लानानै फैदों। मानोना नोंथांमोननि गोबाङानो गिदिं जानांगौ नङा होमबा? दा YBY नि जिथुनाखि एप्सआ पेज आनएभेलेबल बा नट एभेलेबल होननानै दा नुजागासिनो दं। गोबां YBY इउजारनि प्रफाइलखौ एप्सखौ खेवनो हायाखै जादों आरो बिनि थाखायनो नोंथांमोना गिनो नाङा। नोंथांमोना बेखौ खेवनो हायाखैब्लाबो गिनो नाङा। मानोना बियो मोनसे गोदान आपडेट बायदि जानानै दं। आपडेट खालामनाय जादों। दा साननैसोनि उनाव बियो गेवफिनगोन। बिनि अनगायैबो गासैबो बिथिङानो गासैबो सिस्टेमफोरानो थिगैनो दं। दा बे समाव नैबे YBY एप्सखौ खेवनो हायाखै एबा खुलिनो हायाखै। नोंथांमोना गिनो नाङा एबा गिनांगौ जेबो गैया। बेनिखायनो जोंहा कम्पानिनिफ्राय WhatsAppआव नटिफिकेसन हरदों, माखासे लिंक हरदों। दा बे साननैसो गोबां मानसिफोरा एसे खस्थ' मोनदों, आं बेखौ मोनथिदों। मानोना गोबां मानसिफ्रानो बे एप्सआव खुलिदों आरो एप्सखौ खुलिनो हायाखै। आरो बे WhatsAppआव गोबां मानसियानो नायनानै फरायनानै मिथियाखै, बुजि मोनाखै। थ' गोबां दिगदार जादों, आं बेखौ मोनथि मोनदों। आं बेनिखायनो नैबे भिडिअखौ बानायबाय। नोंथांमोना दाबो सोरबा मिथियाखैब्ला WhatsAppआव नायनानै नोंथांमोना मिथियाखैबा नोंथांमोननो नैबे लिंकखौ आङो नैबे स्क्रिनाव दिन्थिदों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै नोंथांमोना बे लिंकआव थांबानो नोंथांनि मबाइल नाम्बार आरो बे पासवर्डखौ गोसोआव दंब्ला थुयोब्लानो बे एप्सआ गेवगोन आरो बे WhatsAppआव फैनाय लिंकजोंनो गासैखौबो खामानिखौ नोंथाङा मावनो हागोन। बेयाव आरो जयनिं खालामनायाव आरो गोबां मानसिफोरा दिगदार मोनदों, खस्थ' मोनदों। थ' बे WhatsAppनि जिथुनाखि लिंक हरनाय, बे लिंकनि गेजेरजोंनो नोंथाङा गोदान मेम्बार जइन खालामनोब्लाबो हागोन, गासिबो खामानि हागोन। थ' बेयाव बिथांमोना बुंदों नैबे लिंकखौ माने साफ्रोमबो जिथुनाखि YBY इउजार बयनिसिमबो राननानै होनो फोरमायदों, खिन्थादों, मिथिहोनो थाखाय फोरमायदों। मानोना साननैसोनि थाखाय नैबे एप्सआ आनएभेलेबल जादों बा पेज इज नट एभेलेबल जादों। थ' एसे प्रब्लेम, माखासे टेकनिकेल माखासे आपडेट खालामनायनि थाखाय बेयो जादों होननानै जों मिथिनो मोनदों। थ' नोंथांमोना जेबो गिनो नाङा। नैबे जिथुनाखि WhatsAppआव होनाय बे लिंकनि गेजेरजोंनो नोंथांमोना जिथुनाखि बे ट्रेडिं सिगनेलखौ नोंथांमोना थुनो हागोन। ट्रेडिं सिगनेलनिफ्राय लानानै गासिबो सिस्टेमानो गासिबो थिगानो दं। उइथड्र खालामनाय, बेयाव डिप'जिट खालामनाय, बेयाव गासिबो मथा मथि सिस्टेमानो गासिबो थिगानो दं। आरो जिथुनाखि कम्पानिनि जिथुनाखि कम्पिटिसन, बे कम्पिटिसनफोराबो दाबो मोजाङैनो सोलिगासिनो दं। आरो नैबे थांनाय सप्तानि जिथुनाखि कम्पिटिसन, बे कम्पिटिसनखौबो नटिफिकेसन होबाय। सोर सोर बाइक मोननो हानाय जाखो, मोनथावना जाखो, सोर आइफन मोननो हानाय जाखो, सोर भिभ' फन मोननो हानाय जाखो, सोर कार मोननो हानाय जाखो, बेखौ फोसावनाय जाबाय। थ' नोंथांमोना बे एप्सआ गेवाखै, बेनि थाखाय जेबो गिनो गोनां गैया। मानोना जोंहा गासिबो सिस्टेमफ्रानो थिगैनो दंजोबो। दा जेसे हायो नोंथांमोना गोसो होनानै खामानि मावनायनि बे समाव नोंथांमोननो नैबेखौ मिथिहोनो गोसो जादों। मानोना जोङो सिगां WhatsAppखौ माने लिंक बिहरनानै जोङो लिंक शेयार खालामनो गोनां जायोमोन, लिंकखौ जों हरनो गोनां जायोमोन। दा बेबायदि नंला, दाना गोदानै आपडेट जाबाय, गोदान मोनसे मोजां आपडेट जानानै फैदों। जोंहा नैबे जिथुनाखि YBY जिथुनाखि एप्सखौ जोङो मबाइल नाम्बार आरो पासवर्ड होनाय लोगो लोगो बेयाव जोङो गेवनाय लोगो लोगोनो बेयाव जोङो नुयो जे WhatsApp जइन WhatsApp बे WhatsAppखौ जों नुनो मोनो। जों बे जइन WhatsAppआव जों लिंकखौ थुयोब्लानो जोङो जोंनि बे WhatsApp गोदान जितु बे WhatsAppखौ जों मोननो हायो। आरो बेयाव जोङो भिउ जइन WhatsApp आरो भिउ कमिउनिटि, जों बेखौ थुनाय लोगो लोगोनो थुनायनि उनाव जोंनि बे WhatsAppआव बियो श' जागोन, ओंखारगोन। थ' बेबायदिनो जोङो बे WhatsAppनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि ट्रेडिं सिगनेल, जों बेखौ मोननो हायो। आरो जों गिबियावनो जोंनि ट्रेडिं सिगनेलखौ जोङो मोजाङै नायनानै लानांगौ। दिनैनि ट्रेडिं सिगनेला मा फैदों, डाइरेक्सना मा, आरो प्रडाक्टआ मा, डाइरेक्सना मा, जों बेखौ मोजाङै गोसो होनानै नायना लानांगौ। मानोना जोङो
बेयाव नायनानै वाट्सएपआव नायनानै जोङो मार्केटाव थांनानै थुहैनो गोनां जायो। वाट्सएपआव नायखांनायनि उनाव जोङो मार्केटाव थांनाय लोगो लोगो जोङो बावगारो। थिग बेबायदिनो बे समाव बेखौनो खावलायगोन आङो, नोंथांमोना गोसोआव थायाबोला मा खालामनांगौ, जिथुनाखि प्रडाक्टखौ लिरना लादो आरो जिथुनाखि डाइरेक्सन कल फुट बेखौ लिरना लादो। बेनि उनाव नोंथाङा मार्केटाव थांनानै नोंथांनि ट्रेडिं सिगनेलखौ मोजाङै थुनो थाखाय खावलायबाय। मानोना गोबां मानसिफ्रानो गोबां मिस्टेक खालामदों, गोबां गोरोन्थि खालामदों। गोरोन्थि खालायोब्ला, खनसे गोरोन्थि खालायबा सेकेन्डारि लस जायो, मानोना डाबल लस जायो। जिथुनाखि जों हरनि मोननो गोनां सुदखौबो जों मोना आरो नोंनि वालेटाव थानाय जिथुनाखि मुलथा धन बे केपिटेलनिफ्रायबो माखासे मोननो गोनां रांखौ दानलाङो। थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय, जिथुनाखि ट्रेडिं सिगनेल बे थुनायाव नोंथांमोना जेब्लाबो सांग्रां जायो। दिनैनि नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय लाबोनाय बे सुंद' भिडिअ'आ बेखिनियावनो आं दोनथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।